जारिमिन एडिअ प्रडाक्सनाव नोंथांमोननि गेजेराव जों थाबैनो फैगासिनो हिन्जाव गोदाननि बिदा नै हिन्जाव गोदानफोरा नै मेकआप देलाय होगासिनो एक्ट्रेसफोरखौ मेकआप आर्टिस्टफोरा नै निउ जोंनि सानजारि नोगोरनि मेकआप आर्टिस्टफोर ट्रेन्डिं थारमाने जोंनिथिंजाय ओमफ्राय आं नैबेयाव आङो आरो इसोरखौबो देखाय इसोरखौबो औ नोंसोर बिराद समायगोन लाइटन खोलैनाया नै मोजां ना नै एसे दिखा एसे दिखा खानो हायोब्रा बे उनाव दा खागोन ना नोंसोर मानो गानखायाखै गानगोन नै जोङो मेकआप खालामजोबनानै ओंखाम जाबाय आरो नै आब' ओमफ्राय नै बिथिजा बिनानाव नै अफिसाव ओमफ्राय नै जानो फैगासिनो बाखिया जों जाग्रोनोसै नै हिन्जाव गोदानफोरा ओंखाम जागासिनो गोथाव गोथाव ओमफ्राय नै बिथिया दङ हिन्जाव गोदाननि बिदा हिन्जाव गोदाननि बिदा ओंखाम जागासिनो मिरामिससो दे जाबाय था नै बिथिंजा एक्टर नङा देवानिसो देवानि नै जोंहा बिहामजोफोरा नै गय खावनानै गय जाहोदों माने नै इथिंजायबो सब जाजोबनाय आंल' जायाखै इसोर जाजोबनाय गोसोम गोजा आंना गैया हाबा जाबाय एसे एसे ओं आरो सेन्देला गथाय उल्थि गिदिर जोबखानांगौ बेयाव दोनगोन सोर बुथुगोन दा मोजां जाफुंनायनि थांखि लानानै दिनै जोंनि फावखुंग्रि बिथांमोनखौ लानानै ज' जादों बिथां बिकेटबिएसनि मानगोनांसिन मिनिस्टार बसुमतारिनि लिरनाय लीला ब्रह्मनि खननाय आरो बिरेन ब्रह्म सारनि खननाय दोंसे बैसागु मेथाइजों जों दिनै बेखौ एलबाम महरै दिहुननो लादों दिनैनिफ्राय जोंनि गोथार थांखिया गोथार साननायफ्रा जाहाथे बर' माहारिनि गेजेराव गोसारहैयो सिगांनिफ्राय जों नुबोदों सेंग्रा सिख्लानि एलबाम जों देग्लाय जोङो बेलेगाव लायसिगोन आरोना नै रैसुमै आब'आ ओमफ्राय जोङो ओरैनो साइड पार्टनो लोगोफोर जों साइड पार्टआव एसे धुमका लगायनोसै लोगोफोर साइड पार्ट नङा माने बयबो एखे मिलि जुलि मोनसे बैसागु माने नोंथांमोननो आङो दाबो मोजाङै खोन्थायाखै माने मा बैसागु बेखौ आङो लासै लासैनो नोंथांमोना नुलांबाय थागोन नै दामबायानो बयबो मिलि जुलि मोनसे जोंनि सानजारि नोगोरनि एलबाम जाहैबाय आरोना बेयो सिगां जोंखौ ओइनै मोसाथ'बाय मोसानानै देखायबाय नै दाहाय मोजांसिन देखायगोन माने लोगोफोरनि भिडिअ लागासिनो करिश्मा एक्ट्रेस बायलें पार्ट 3 नि एक्ट्रेस माने बिथिंजा जिरायनानै दं
सिस्टेमखौ खोन्थालाय नै लोगोफोरा नै सिख्लाफोरा नै बिथिया एक्ट्रेसफोरा मोसागासिनो बा बिराद गोरों जोंहाना आब'आ 1 2 3 go 1 2 3 4 नै जोंना करिय'ग्राफारा बिराद गोरों जोंना आब'आ बिराद गोरों जोंना आब'आ ओमफ्राय नै बिथिंजायबो दङ नै जोंहा प्रबिन मामा ओमफ्राय बिथिंजा ओरै दङ एक्टर एक्ट्रेस ओमफ्राय नै बिथिया नायगासिनो रायजोफोरा नायगासिनो बिथिंजा जोंहा एक्टर मेन एक्टरा जोंना आमाया मेन एक्टर आरोना एखे जोबजासिम फार्स्टनिफ्राय जोबजासिम बेनो आरो भिडिअ लादो र' नै एक्टर एक्ट्रेस नै ओरैनो हरदो एक्टराबो जारिमिन एडिअ प्रडाक्सनाव नोंथांमोननि गेजेराव जों थाबैनो फैगासिनो बारा गोबाव गैला मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय बिथिङाबो एसे लाजि दोननो देखायजाया माने आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंनि भिडिअखौ अनसायगोन सासेनो शेयार खालामनायनि लोगोआव 10 जननो शेयार खालामनानै होगोन जोंनिया मोसानाया जोब्बाय ओमफ्राय आब'आ बिराद गोजोनदो मोसानो मोननानै गोजोनाखै सिंस्रि जाजोब्बाय ओमफ्राय नै रायजो खुंग्राफोरा थांनो रेडि जाजोब्बायना गाबोन फैफिनलायनोसै जोंहा बेयावनो नामा दा साइथिं बारनानै बालिगरायाव जालायसिगोन दे लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला शेयार खालामदो लाइक खालामदो सापर्ट खालामदो आरो हाजासे अननाय मानि बयबो साबस्क्राइब खालामनानै ला साबस्क्राइब खालामनायाव जेबो जाया मानोना साबस्क्राइब खालामबासो भिडिअनि नटिफिकेसना माने मोनहैबाय थायो गोदान भिडिअ मोनबासो नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आपल'ड होनो थाखाय गोसो जायो बयबो नायदो बर'दो बड' अनलायलायदो जोंहानि आगैखौबो टाटा बाय बाय